जानायाथ' बोसोरसे बारबाय दिनै बे गथ'आ माने मोदोम बुनाय जाजेनखादोंमोन फार्स्टनिफ्रायनो दा माने आङो बै काजलगाव सिभिलावनो लाबोखादों सिगां दा लाबोनानै सिगां माने माबा खालामजोब्बाय गासैबो माने बिसोरो ब्लाड टेस्ट गासैबो खालामबाय माने पेसाब रिपर्ट बाव हायियाव आरो माने लवार आसामाव आरो मान थिनहरबावबाय हजोंनिफ्राय माने बै माने रिपर्टखौ लाबोनोसैबा डक्टरा माने लानानै फैनानै आंनो देखायफैनानै डक्टरनो आं बे रिपर्टखौ दिन्थिफैबाय दा बुंबाय किडनि गेम माबासो माने फैबाय माने रिपर्टआव दा बेहाय जानायले डाइरेक्ट गुवाहाटियाव लांदो आरो नङाबा बरपेटा मेडिकेल कलेजाव नङाबा माने बे खाथि खाला जेरावबो हानाय नंला होननानै बुंदोंमोन आरोखि डक्टरा काजलगावनिया दा आङो दा बे गथ'निनो गार्जेन जानायलाय दिनै बे गथ'खौ आङो फाहामबाबो हायियाव दिनै आंहाथ' दिनै थानायानो आं मालायनि हायावसो थानानै दङ न'बो गैया आंहा हाबो सिखारसेबो गैया दिनै आङो उफाय गैयिखाय दिनै नैबे बामोनगावनि दिनै आंनिनो दिनै आदैखौनो जोङो दिनै जिसु सारनाव आङो माने फैनाय जादों फैनानै आं एसे आश्रयखौ आं माने लाहैनानै दिनै बे बिथाङा दिनै आंजों माने फुरा माबानानै बेनियावनो आं ओंखाम जानानैबो फैबाय फैनानै दिनै माने आंजोंनो लोगोसे फैफाबाय लाबोफाबाय गावनि गारिजोंनो दिनै फैनानै नायफैबाय दिनै माने गथ'नि अबस्थाखौबो नायबाय माखौबो नायबाय दा माबानानै दा बेखौनो माने गावनो हाजारसेखौ गावबो माने सहायखौ होनानै गावनो सिखार जाबाय दा गावबो सहाजोबिखौ दा नै माने खाथि खालानि बा दाब दाब जायगानि माने रायजो राजा बिथांमोननाव दा नै माने बे सहायखौ आङो माने एसे माने अननानै होयोबा मोजां जागौमोन आरोखि नैबेनो आंनि माने बुंनाया गामियाथ' आं थानाया दा बालाजारावनो अरिजिनाला दादगारि बेमारि नामा मा नाम बेमारि नामा बेमारिया फुलेस्वर समफ्रामारि नोंथांनि फिसाला ना औ आंनि फिसाला बेसेबां बैसोनि 15 बोसोर क्लास 9आव फरायगासिनो फुलेस्वर समफ्रामारि खोथाया जादों जाहैबाय दिनै सासे 15 बोसोरनि गथ' फुलेस्वर समफ्रामारि बिथाङा दिनै मोनसे हालोदाव दिनै गोबां भुगिनानै दङ बिनि थाखायनो दिनै आङो दहाय जेब्लानाखि आं सिखारनाय सम जादोंमोन बे समाव बिनिनो गार्जेन बिफा बिथाङा दिनै आंखौ लोगो लानानै रायलायबाय सावरायबाय रायलायखांनायनि उनाव आं बिथांजों सोंदों अबे जायगानिमोन आदैया आरो मा खालामो बबाव थायो सम्पुर्ण खोथाखौ खोन्थाजोबखांनायनि उनाव गोसोआव आं बिराद दुखु मोनदों दिनै बिथांनि उन सिगां रावबो गैया खालि गावसोर सानै बिफा आरो गाव आरो फिसा सानैजोंल' थायो बेबो मालायनि न'आव आरो मालायनि हायाव दिनै बेफोरबायदिखौ आं खोनानानै आं बिराद दुखु मोनदों दिनै आङो बिथांखौ बुंदों जे नोंनि फुलेस्वर समफ्रामारि बिथां फंबाया अबाव दं होननानै खोन्थाबाय क'क्राझार मेडिकेल कलेजाव दङ होननानै दिनै आङो आंनि जि सेंग्राफोर टिम्स बिथांमोनखौ लानानै आं दा फैबाय आरो फैनानै नुफैबाय बिथांनि हालोदा बिराद गाज्रि आरो दासो देरफुनाय गथ' बिनि थाखायनो आङो मोनसे सिन्था धारना खालामबाय जे बिथांखौ हानायखिनि आङो सहाय होगोन आरो सहाय होलांगोन आरो सहाय होनायजोंल' नङा दिनै बिथांखौ आंल' नङा दिनै रायजो राजाफ्रा बयबो ओंखारनांगोन गावनि साननानै आरो गावनि फंबाय आरो गावनि फिसा बायदि साननानै दिनै ओंखारबोनांगोन बे खामानिया सासे आरो सानैनि थाखायल' नङा हायोब्ला हाजार मानसियानो दिनै मावनो हायो मानसि मावनो हायि जेबो गैया दिनै आङो बेखौनो खावलायनो सानदों दिनै आं जाखिनि हायो बेखौ आं अनसुंथाइ होनो दिनै आं आवगायदों खिन्थु दिनै आं रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायदों दे बिथांमोनाबो जाखिनि हायो थाइसे थाइनैब्लाबो बिथांमोनाबो अननानै अनसुंथाइ होदो जाहाथे बिथांनि जि 15 बोसोर बैसोनि दासो देरफुनाय बियो फरायनायाव आरो जौगाथायाव जाहाथे बिथाङा सानसे समाव बेफोरबायदि मोजां खामानियाव फैनानै बा मोजां हामनायखौ मोननानै जाहाथे जाथिनि थाखाय हारिनि थाखाय बिथाङाबो बेबायदि हालोदाव थानायखौ गोसोखांनायनि उनाव जाहाथे बिथाङाबो सासे मानसि सिबियारि समाज सिबियारि सासे जानो थाङो